Hello guys, nontonमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ बरायना बावहरनाय थाबाय। आं दिनै थांगोन हिरिम्बा बाथौ टेम्पोल। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे। मानसिया थांना थानो थाखाय आदार नांगौ, थिग बेबायदिनो जोंहा बाइकआ खारनो थाखाय फिउल नांगौ। बेखौ जों सोनोसै लासै लासै आवगायलांसै आरो। बे जाबाय लखिमपुर हाखर, जोबोद गिदिर आरो बेवहाय जोबोद गिदिर गिदिर ना दङ। गाइस, जों फाइनालि हिरिम्बा बाथौ थानसालि सफैबाय। जोबोद मोजां थानसालि। नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम भिडिअखौ। मुरि दा लाना फैगोन ना? माबाला मोननैला ओमफ्राय मुरिला मोननैसो। गाइस, बेवहाय जोबोद गिदिर खासियाव दङ होनना बुंदों। मुरि होबा जानो फैनो आरोना गजौआवहाय। नायनोसै एसे मुरि होनानै फैयोना फैया खासियावा। ना फैदो ना। नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। सायाव फैबाथ' नुगोन, ओमफ्राय फैयाबाथाय गैला आरोना, नुला। र' बारा होनाङा र'। मबाइलखौ जोफ्लाव महरलै। फिसा फिसा गिदिर गिदिर नै आदार होग्राफोरा ओंखारा खासियावानो जाबाय दा माखासे फरायनो मोनजाबाय थायोना बिसोरबो बिराद बाहादुरि। जानो हायालाय बिसोरो। गथालाय मुरि लदासो मोननांगौ होनबा। बेलाय नाजाफैनिफ्राय संखारसोयो नै फिसा फिसा। आं बे मन्त्र रायसनसै मन्त्र रायसनसै आं। दे होन। बै सिङाव दंलै बैयावहा होलाय। गोदो बोराय खारनोनो हाया। आं दिनै फार्स्ट टाइम फैदों बे हिरिम्बा बाथौ थानसालियाव। जोबोद मोजां नांदों फैनानै। नोंथांमोनाबो सोरबाफोर फैफेराखैबा फैनो हागोन। जोबोद मोजां बिउटिफुल प्लेस, बिउटिफुल गार्डेन दं, बिउटिफुल थानसालि। नायलांबाय थादो नोंथांमोना।
नायालै Masa? सेसा फिसालै Sesa. Gian macam. थांगोन हा मा थाङो एबार Nisra. Hoजोबजोब्बानो जायो सासेयावनो होखान्दा दांनानै सासेयावखौ नुवासै नालाय दांसै दानिया जों खाराया